दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मा जालांखो आंनि बे जिउआ। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअआव खास महरै दङ लैथो आरो समायना। नैबे भिडिअखौ बिथांमोना फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय आरो नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुबुंसार ब्रह्म। लोगोफोर दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअआव आर्टिस्ट महरै दङ जौस्रां, राबनि, खोमथा, उषा, हलिना, सुकुश्री, पुरबु, अनजालि, सनालि, बिरदाव, बिरखां, गोहोम आरो बिबारि। लोगोफोर दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि एसबि संगित इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबसक्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ डाइरेक्ट नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै होदो, चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो आरो भिडिअआव मोनसे कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल